हेलौ बेबी हेलौ कलेज थांगोन ना थाङा नों दिनै थांगोन सना नोंलाय फैया आं थांगोनखायनोथ' नोंखौ सोंदों दा कलेजाव थांगोन ना थाङा होननानै दे होमबालाय ओंखारना फै आंबो थांसै जागोन दे दा लोगो हमगोन दे फै आं थांगासिनो होमबा आङो ओंखारना थांसै औ दे थाब फै माथो दाबो फैया मोनफैबाय सना औ मोनफैबाय आंखौ सान्दुं गोसोआव एथ' गोबाव नेहोबाय आरो नों गावहा एसेबो बुजिथारा मिथिखाया आरो नोंहा सिख्लाफोरनि देलायनाय दे जाबाय दे देलायनायाव एसेबां गोबाव टाइम लायो आरो आंहासो सान्दुं गोसायाव नेयै नेयै खामथामजोबजाबाय गावहा बुजिथाराबो थौदो थांसै थौदो ओइ फानि फिसि बेरेफुंजानि मा दावराव दावसि जालायखो मा गारगारसि खालामलायखो मोनजाखै ना मोनलाखै नोमफाया बायना हरनाय बायदि मोनदों नामा बिमान फिसाय मा होनदों आंखौ मा होनदों सिगाङाव मा होनना लाबामोन नों आंखौ नंखाय बाखाय हरनाय देखायफ्लासैमोन माथो दा मा लरग लाइ मुथिनायाव जौ लोङै लोङै फैबाय थागोन न'आव फैना आंखौसो सेया सेया खामबाय थागोन हाब बेरेफुंजानि मोखांखौ सुनो होला नामाब्रा नोंलाय आंखौलाय मा बेरे बिमा बायदि जोबाय थाखो माब्ला मा खालामा आंलाय नोंखौलाय मा खामाखै मैया हराव जौ लोंना फैनानै उन्दुनायाव मानो जोनाय आंखौ आंलाय माब्ला जोखसि नोंखौलाय जाखिसो होनदों नों दाउला सिगाङावबा गोदै गोदै राव होननानै अनफ्लासैमोन दा मालाय हिनजावनि गोदै गोदै हासुदै मोनलोंबाय थानायखाय मानसियाबो गोदै गोदै जालांबाय बेखायनो नों आंखौ सेया सेया खालामनो हमबाय र' नोंबो आंखौ साननैसो उनाव नुगोन नै मालायफोर बायदि रं नाम्बार रायलायनानै सेंग्रा गोरलै गोरलैजों खारफानांगोन आंबो नै थै सना मा सना आं मोनसे खोथाखौ सानोब्ला जोबोर गिखांनाय फैयो गोसोखौ मानो एसेबां लोरबां खालामना लायो नोङो माखौ साननानै बिदि जायो सना आंहाथ' नोंनि गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय हाजासे रां रुफाबो गैया आरो गारि मथरबो गैया नाथाय बिनि अनगायै आं नोंनो लाख'हायै अननायखौ होनो हायो बेफोरबायदि खोथाखौ साननानै गोसोखौ मानो लोरबां खालामबाय थायो नों सना आंनि गोसोआव बेफोरनि जेबो डिमान्ड गैया नोंनि लाख'हायै अननायानो आंनि थाखाय थोजासे जिउ नोंनि बे बुंनाय रावा आंनि गोसोखौ गोग्गानाय आरो गनायथि लाबोबाय आं सानो बे बुहुमाव नों बायदि बुजिनो रोंग्रा आरो साननो रोंग्रा थानायमोनब्ला बे बुहुमनि गासै मोजां मोनलायनायानो जाफुंसार जागौमोन सना जिउ थोलायनायनिख्रुइ साबसिन गैया जेबो मोजां मोनलायनायनिख्रुइ थावसिन गैया जेबो आं
भिक्ट'रिया खन्थाइया गथ'मोनखौ गियान होनायखौ मिरु खालामनानै रनसायनाय आयदाफ्रा गोरलै आरो बाहायनाय सोदोब हानजा आरो खबामफ्रा गुरै आरो रिंसारथि गोनां बेनिखायनो साफ्रोम फरायसाफोरा खन्थाइखौ बुजिनो आरो गोसोआव लाखिनो गोरलै खन्थाइनि थेमफोरखौ गुबुन फुंखानि लानाय जादों गासिबो खन्थाइफोरा सेंग्रा खन्थाइगिरिमोननि गावनि फरायबाबो गोसोआव थाला एग्जामबो खाथि सफैबाय बैसागोबो सफैबाय गोसोफोरखौनो उरांफारांसो मोनलाबायबायलां लेखा नायबाय नङाबा थांनाय बोसोरनि फैनानै बैसागु मोसानायखौ गोसोखांबाय थाबायलां बिदां सिदो आखाइयाव लायना मोसानायखौ थोद फरायलालां आसोलफोरसो लोंनो लोगो लाहरनोसै सोर जावलानथ' कलब्रा हेलौ मा आसोल रुमाव थाना हारसिं गोदाव सोराव मोनथाबायलां एसे लोंसि दे गेलाबाबो जाजोबसिगोन हा लोंहोगोन दे गेलाबाबो लोंहोगोन दे आं नों नास्ताखौल' माबा मोनसे खालाम दे माबा मोनसे जागोन बियो दे होमबा आं थांगासिनो नों नास्ताखौल' रेडि खालामना दोन दे गारि स्टार्ट खालामबायना आं नै थांगासिनो आं नों नास्ताखौल' रेडि खालाम दे फै होमबालाय बयलार सुपारिफोरजोंनो लोंनांसिगोन आरो दे होमबा थांगासिनो आं सोर बिमा खरन्थ' फन फैलायखोब्रा नोंनावलाय हिन्जाव गोनां मानसि दख'ना सुनो लेंहरलायबाय आरो हिन्जावनि नङाब्रा बै आलि दावलानिसो नाय कान्ता मालै कान्ता दय जानाय बासनफोरखौ सुलै नै गुसु आं बेलाव थांना फैनि आंखौल' मोनबाय थायो सामफ्रामबो जेब्लायबो है आलबाल दे दिनै खानसेखौ सुथादो आं गाबोन सुगोन जेबो नङा दे संनाबो जाहानांगो बासनबो सुबाय थानांगो हनै सिख्ला गोलैबाय हा अबाव फैसालि ओइ सिस्टार औ मैया सदरनाय नोंनो नामोन होनब्ला औ आदा आंनोमोन एनिवे आइ एम सरि सिस्टार जेबो नङा दे आदा इट्स अके जेबो नङा माने लाखिस्लाबना इयाव हाखु दाखु सदफ्लांबाय जेबो नङा दे आदा माब्लाबा हरखाबै बिदिया जाखायो सिस्टारा गाज्रि मोनाब्ला मा आदा गाज्रि मोना दे जोंथ' एखे गंसे कलेजावनो फरायो नाम्बारखौ लाजागौमोन नामा लाजागोन दे आदा जेबो उसुबिदा गैया दे लादो 943570 थेंक इउ सिस्टार दे थाथ'दो बिदिब्ला दे
मैयानिनो कल खालामसैलां हेलौ हेलौ सोरमोनलाय आं मैया नाम्बार लानाया मैया आथुर बिथुरावनो मुंखौ सोंफ्लांनाय जायाखिसै मा मुंमोनथाय अ आदा आंखौ फैसालि बुङो आंखौ जिंगा बुङो सिस्टार गाज्रि मोनाब्ला फंसे बाथ्रा सोंगौमोन आं अ मोना दे आदा माबा बाथ्रामोन सोंजागोन दे माने नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दंखायो नामा मोजां मोननाय माने गैनायाथ' बिदि सिरियास गैयामोन आदा बिदिब्ला मा आदा बिब्दिब्ला नों आं जानो हागोन नामा आं दा मा बुंबावनो आदा नों गोसोब्ला आं नोंनि जानो हायो फैसालिनो कल हरनि र' आं The person you have called is speaking to someone else. You can wait. The person you have called is Mathu, speaking waiting, to waiting, bra. someone else. You can wait Soorjung or ralaydim call ba? again later. आपने जिस व्यक्ति हेलौ हेलौ दहाय सोरजों इमान गोबाव रायलायदोंमोन नों आं सोरजों रायलाय बेखौ नोंनो मानो नांबाय थागौ नों आंखौ मानो बिब्दि बुंदों आंहा मिथिनो मोननाय मोन्थाय गैया नामा मोनथाया दं नाथाय नों सानदों नामा मोजां मोननायनि गाबा सोलाया बेफोरखौ नों मा बुंदों औ सोलायो मोजां मोननायनि गाबा सोलायो मोजां मोनलायनायखौ लाखिनो थाखाय अनलायनायजोंल' जाया गोजोन खुसियै थानो थाखाय नांनायखौ सुफुंनो थाखाय रां रुफा आरो गारि मथरनिबो गोनांथि जायो मिथिबाय फैसाले नों मारगौ मोजां मोननायनि गाबा सोलायमारो